बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों आरो सानै स्टाइल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं। भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो नाजागोन मा बुंदों राकेश सारा बेजों लोगोसे हादरफोरनि गेजेराव दावराव दावसिखौ नोंथांमोना नुनो मोनखादों बा फेसबुकफोराव नोंथांमोना नुखादों। दा आमेरिकाया गुबुन हादरफोरखौ सेफ खालामदों बिथांमोना आमेरिकाया जेब्ला दुबाइखौ सेफ खालामो फैनानै इजराइलाव गोग्लैयो जेब्ला इजराइलखौ सेफ खालामो अब्ला आमेरिकायाव गोग्लैयो बेबायदि बेक टु बेक बिथांमोना फिननाय होदों। बेनिखायनो आमेरिकाया फोरमायदों जे गावबा गावनि सेफटिखौ गावबा गावनो लानांसिगोन होननानै। इराननि डिफेन्स सिस्टेमाबो गोबां गोख्रों दिनैनि समाव बेनिखायनो दा दावराव दावसिया जुदि थारैनो जुदि थाबनो दबथाय माराबा थामथि बिश्व जुद्ध जानो थांगासिनो दङ। दा बेफोरबायदि जानायनिफ्राय बा जानायखौ जोंबो नागिरा मानो बेफोरबायदि जाबा गोबां हादोरनि खहा जायो। बेनिखायनो जियानो जाया मानो राकेश सारा मा फोरमायखौ खाम्फाना खुफा बरगयारि सांदों जोंनिफ्राय जोंनाव खाम्फा होननाय जों सिनाया सासे दंफैयोमोन खुफा बरगयारि बेखौ जों लात मारिनानै फाथायहरदों। बेखौ लात मार जों मोनायाव थिगसे आरो सानै स्टाइल बोराय दंबावो बिसोरखौबो लात मारिगासिनो दं। थाबैनो मिन्थिगोन नोंसोरो बिसोरखौबो माने जोंनि पार्टियाव माने गेसाव बेदर गैया बिसोर गेसाव बेदर जानो नागिरबाय थायो ओंखायनो बिसोरखौ जोङो खिबुआव जोनानै फाथायहरदों बिसोरखौ आरो सानै थांबावगोन बिसोरखौ जोगासिनो दं थांथों होननानै। आं दा इउपिपिएलखौ बे जोनोमावथ' बिपिएफआ आंखौ लांनो हाया उल्था बिपिएफखौ आं हारसिङैनो एबार इउपिपिएलआव लाबोजोबगोन। सासेबो बिपिएम दैदेनगिरि दोननाय नङा बे राकेश ब्रह्मआ दिनै नोंथांमोननो खोथाखौ কৈছিলে কি আমি মুছলমানসকলক নিৰাপত্তা দিম আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল মুঠে দিয়া নাই। আদিবাসী আৰু বড়ো লোকৰ সংঘাতে হ'ল আৰু মানে मा जाबाय माबा मुसलमानफोरखौ मस्जिद बुख्रुबलायनायसिम आरो श्रीरामपुराव बिराद गाज्रि हाबाफारिसिम बिसिमहालागै मोनसे थासारिया थांनाय 6 दानाव माने असान्ति मोनसे परिबेसा जोंना माने बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो दं। बेखायनो जोङो जिहेतु जोंना सान्थियानो मेन मथ' जोंना इउपिपिएल दोलोना गतिके सान्थियै थांना थानांगौ बयजोंबो अनलायनांगौ आरो बे हाग्रामा बायदि थगायसुला जि राजनितिक दोलो बिपिएफ बे बिपिएफ दोलोखौ एकदम बुखुनानै एकेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव बेखौ गारहरथारनांगौ। बेखायनो गसाइगावआव आं दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरनि न' आं हाबदों आरो बिराद सहाय मोनदों। बिथांमोना आंखौ फैगोन होननानै लोब गामिनि मानसिफोर नेनानै दङ। रमजान मास बिथांमोनखौ दिनैनि दिनाव फैनायखौ आरो बिथांमोना आरो बिराद आंखौबो साबायखर बावदों। बे खोथाखौ आं बुंनो हायो जे नैबे फैगौ बिधानसभा इलेक्सनाव माने हाग्रामा महिलारिनि जे पार्टि बे एबाराव थानाय नङा आरो बिटिसिखौ जोङो 2 मासनि उनाव जोङो सिफायफिननानै गोदानै जों इलेक्सन खालामफिननायनि जोंहा सिमां दं। এই রমজান মাসের শুভেচ্ছা দিলাম আমি হ্যাঁ অন্য কিছু না আমার ছিল না সেই না তো আমি একদম মানে ভালো শরীর ভালো আছে হ্যাঁ মানে ঘুম ভাবনা রোজা যে রাতে ভালো করে নামটা হইল রাকেশ ব্রহ্ম হ্যাঁ আমি অনেক দূর থেকে আইছি অল্প আগে কইছি আমি আমার বাড়িটা মুসলপুর সমষ্টিয়াও মুসলপুর আড়া হরে থাই